ना सिंगिजों लाफाजों जानोसै लोगोफोर ना सिंगि लाफा गोथावनो एबार खाग्लिबासो गोथाव जानोसै लाफाया गासिबो लावजोब्बाय खाथियाव थाबाय नालाय जाबायहाय जाबाय जा गोलाव गोलाव नांगौबायहाय लोगोफोर लाफाया फुसब फुसब मोजांथार आंना जा मोजांखा गोजोंथार ओमफ्राय आंना बे लाफाया बिराद गोथाव जायो लिमोनस्रोदनो लाफाया गासिबो एखे जाया गोथावजोब होनबा जायाथ' लाफाया अबेबा हानिया थावो अबेबा हानिया थावा जोगोनारफ्राबो बिदिनो अबेबा हायाव गोदै अबेबा हायाव गोदै नङा लाफायाबो बिदिनो सोरनाबा गोथाव सोरनाबा थावा हानि सायाव जायो ओमफ्राय आंना हाया मोजां नालाय जा गोथाव मोनजायो हाया जोंना लाफाया आंना लाफाया जि गोथाव मोनजायो गोदैथार लोगोफोर गोदैथार नोंस्रा दा ओमफ्राय होनहरदोलाय गावनिया खालि गावनो बाखनायनानै लाजोबो गावनिया गासिबो गोथावजोब बिदि होनदोलाय हाबाब गोथाव गोथाव होनाबा माथो नै गाज्रिथार माबाथार होनबा नोंसोर मालाय मोजां मोनगोन गोथाव जायाबाबो गोथाव होननानै लानांगोन नङाबा मारैथो मुजिलायखो लोगोफोर कमेन्ट हरग्राफ्राबो हरग्राथारहाय आहा गोथाव गोथाव होननानै जायो गोथाव जाखायोबो फारसेनिफ्रायनो ओमफ्राय गोथाव होननानै जायो नोंनिया गासिबो गोथावजोबखा जालायहरबावो नै ना सिंगिया आंना नै बेजों जानोसै आरामनो गोथाव जि बोराय बोराय नालाय नै लोगोफोर आंना अलजों अमाजों रेडि जाबाय एकदमबारे रेडि जानायखौसो दिन्थिबाय आं नोंसोरनो अलजों अमाजों अमाया रानफुनला वाव फुट फुट गोदौबाय नै ओमफ्राय लाफाखौ जब्ब वाव नै जा मोजां गोदौबाय नाजों संनायखाय आं दिनै बेबायदि संनानै जानो नागिरदों लोगोफोर सामफ्रामबो बोरै रुबाय थानो बेखायनो ना सिंगिजोंखाय बिदि संबाय आं जाबायानो आंना संख्रि साखिनानै खांसै बांद्राय मोनद्रायबा थावा मादैया जाखावनोसैलायहाय लोगोफोर एकदमबारे दुन्दिया सामब्राम बाथोन सिफ्लेना लानोसैलाय बानलु सावनायनि जाखावथारनोसैलाय मोदोमखायो सयथि जागौमानि आं खुदैयाव र' र'सो गयो
ना सिंगिजों ओमफ्राय गुदुंथार ना थोरसियाव लादां लाफाजों गल गल संखादों आं अमा बेदर ओमफ्राय अल जाखावथारनोसैलाय ना सिंगिजों लाफाजों आरो माथो रायलायबावनो गोथावखौलाय खोन्थालां मानसिफ्रा होनलायगोन 아이고, 구둥탈 다 쓰면 돼. 잘리면 등 그래야 카레 해놔야 돼. 이 미잼 동브라 나 신기야. 릴라라. 맞아. 아, 뭐야? 아유, 구둥타라. 구둥타라. 다만이 하바가 이제 영감 자네 전 치자. 하베 엄마가 영감 본자나 해야. anga jeba haban labra jan sukula bedre unen jan sukula umma bedre ko to ci jamba yang haban yune ko bao giờ đường thôi bao giờ đường Boria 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 한 시카 인실라 뭐 컴포자라네 बांद्राय मोनब्रै होआखै आङो लाफाखौ लोगोफोर नाखौ रुनानै मोनहोखाबाय ओमफ्राय लाफाखौ जब्ब होबाय दसेनो खांबाय आं
Bạn ơi các bạn.